दा बिथांनिफ्राय आरो मोनसे गिदिर बिराद दिगनिटि दंबावो नैथियाव सेकेन्डलि थेंक इउ आदा जेमिन्ट' आंखौ हांख्रायहरनायनि थाखाय आरो जोंनि फादार जोंनि गोदान फादार जानाय बिथाङा गैया जानो हागौ रेभारेन्ड फादार प्रेमेन्ट' नार्जारिनिसिम कंग्रेचुलेसन्स आरो बिसोरनि फेमिलिनिसिम बे कंग्रेचुलेसन नोंथांमोननि फेमिलियाव इसोरा अरायबो बिदिनो दैदेनलांथों आरो अनबाय थाथों आङो दोंनैसो बर' गान मेथाइ रोजाबनानै आङो फोजोबगोन खोनानो मोन्दों गावसुलकानि राभा जोंनि राभा बेप्टिस्टनिफ्राय जानो हागोन फैनाय खोनादों आप्रगनाबान इनि हापाक सुङाय प्रिंकनसिंनि सुरा प्रभु जिसु ख्रिस्टनि मुङाय नालाय ओंखायनो एसे थांनांगोन बिराद गोजोननायबो मोन्दों आंनि जि स्कुलनि चाइल्डहुड स्कुल आङो मेट्रिक्सआवनो फरायनाय आंनि गासै टिचार्सफोरखौ आं लोगो मोननानै बिराद गोजोननाय मोनबाय बिथांमोनखौबो आंनिफ्राय हामबायखौ आं होबाय